खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो दिनै आंनि बे गोदान चेनेलावहाय गोदान भिडिअ लाबोफिननाय जाबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय माने एन्टारटेनमेन्ट नङा आरोना, इन्जय नङा आरो बियो आंनि थाखायबो नङा, गुबुननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोदों आं दिनै। मानो होनोब्ला सासे मानसि आरोना, जों गामिनिनो आं आबौ जायो, ओमफ्राय बे मानसिया गोमाना दं आरोखि। बियो रङिया थांदोंमोन खामानि मावनो। बेनि मुङा जगेन हाजवारी, ओमफ्रायो डिस्ट्रिक्ट सनितपुर, गामि बेलस्रि, सिखिबारि आरोना। ओमफ्राय पिन नं 784111। बिनि डिटेल्सआ जाबाय, थांनायनि डिटेल्सआ रंगिया केकेलकुसि होननाय जायगायाव थांदों आरोना। ओमफ्राय कम्पानिनि नामा जाबाय एसएससि ब्लक इटा कम्पानि, बेवहाय थांदोंमोन। ओमफ्राय दिनैसिम माने बे मानसिया गोमाना दं आरोना। बे मानसिया न'आव फैफिननो हायाखै, न'आव अनेक नागिरबाय मोनाखै आरोना, दासिमबो मोननाय जायाखै। ओमफ्राय मानसिखौ नुयो होनदों बहा बेरायनाय, थेवबो माने रावबो हमना लाखिनो हायाखै आरोना। दिनैसिम 15-16 दिनसो जाबाय आरो गोमाना थानाया, दासिमबो नुवा। सोरबाफोर मोनोब्ला हमना दोनबानो जाबाय। नैबे स्क्रिनाव होनाय फट'आनो बे मानसि, बे स्क्रिनावहाय गासिबो नामानो दंजोबो, आरो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावनो नोंथांमोनहा मोनदोंब्ला कन्टेक्ट खालामनानै बिथांखौ जोंनिसिम दैथायहर, जाहाथे मानसिखौ मोजाङै मोजां मोनफिनो। दिनै बेनि थाखायनो माने न'खराव खालाव खासाव आरोना, नागिरबाबो मोना, अनेक नागिरबाय मोनाखै। दासिम रङियायाव बहाबा नुयो होनना बुङो, नुवा आरोना, मोनाखै मानसिखौ। थेवबो सोरबाफोर नुयोब्ला, नुसनोब्ला, नैबे फट'जों एखे नुदोंब्ला हमना दोन होननानै बयनिसिमबो आंनि लोगोफोर, आंगो लोगोफोर आरो रायजो राजानिसिम गुरै खावलायनो थाहरबाय। नोंथांमोना मोनदोंब्ला मानसिखौ लाखिना दोन। बिदिनो मानसियाथ' जेबो जायाखैमोन आरोना, मोजांसोमोन। ओमफ्राय जेरै मानो बेबायदि जाखो, जेनेबा मायबाफोरसो देरथिंदों नामा, बेबायदि सन्देह दं आरोखि। माने हारसिं गोदाव सोराव थाबायथिंलाबाय थायो नालाय, माबा मोनसे हाबदों जानांगौ बिनियावहाय। बेनिखायनो दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जादों, न'खरनिफ्राय खावलायनायलाय। स' लोगोफोर, बेनोसै आंनि बुंनांगौआ, बेखिनिखौनो बुंनानै आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।